Oh, pinjam ler kari ya. Pinjam. Mang syukur ya. गोजोन फंबायलिनि नोंथांमोनखौ बरा हरनाय थाबाय जोङो दा दंफैयो उदालगुरि भैरबकुन्दआव भिउआ बारा मोजां नुवाखै दा सफैदों जोंनो फार्स्ट जाबाय आरो बेयाव सफैनाया दासो नै दासो सफैनानै एसे बायहेरायाव ओंखारहांदों हाजोआबो बेल' बारा हाजो गैया ओरैनो फिसा फिसासो जायगायालाय मोजां थान्दा बिराद गुसु ओंखारनाय लोगो लोगोनो बोरैबा खोमोन माबाजोब्बाय थिया थिया जाजोब्बाय भैरबकुन्द नोंथांमोननो दसेनि उनाव जायगाया क्लियार जायोबा एसे दांस्रां जाबावोबा मोजाङै दिन्थिसिगोन नायदो बिदिबा जोंना आसोलफ्रा एक्टरफ्रा गोजौआव दंजोबो नै कामान्डारा जोंना नैबेनो कामान्डारा दिनै ना आसोलसो बे जाबानो मोनजाजोबसिन जों हाजो सेराव दैयाबो स्राय स्राय बोहैलायथारो नै बा भिडिअ जायगायानो हाजोआ एसे थाबावनांगौमोनलै जायगाया लेथ्रा जाजोब्बाय फोसाबाखै खुवायानो दाबो खुगायाखैलै मोजां नुवाखै मानसिया दा एसे खम जानानै दंथ'यो गाइसमोन दासो फैहांगासिनो दङ दखाना फिसा फिसासो दंलाजोबो नायलांबाय थादो बिदिबा जों बिब'आव जेबो गैयै गोजासो बेयाव थानाया गासिबो जों हरनि एकथायावनो गारि गाखोदों एकथानि एसे सिगांबावसो 12थानि एसेल'सो बारदोंमोन बिब'आव जेबो गैला दा जों जाग्रा नागिरहैनो नागिरदों आरो दखानाव नायलांबाय थादो नोंथांमोनहा मा मा दंथाय जाग्रायाबा उदै बुंहोनो हानाय दंना गैया जाखो न'आवबो बेयावनो जोब बिराद गुसुखा जायगाया मारै थायोलै बिसोरलाय आयौ न'फ्रा नै बेयावनो दङ मालाय आलो रायजो जागासिनो दं बेयावनो खिन्थु फैफेरिखायसो गुसु मोनदों ना मादों जाखो जोङो बिराद गुसुखा जायगाया हा गारिया जोंना बैजोंसो हाबबोदों हरजोंसो जों बे लामाजों गाफैयासै जानो नंमारगौबो खोमालै दालाङाथ' साइस नुहुरदोंमोनलै थाबायनायथारनोसै भिउआ मोजांमोनलै खिन्थु सान्दुङा गैयाना एसे उसुबिदा नुबाय साना हनै खिन्थु आं एसे आन्दायदों दै साना हरैसो ओंखारबाय हनै सानजायानो ओरैसो हनै खिन्थु आं नोरैसो साहा बादि मोनगासिनो दं ओमफ्राय ओरैजाय खोला मोनगासिनो दं आरोना अरुणाचलनि बा
मा जाखोलै बेबा स' लोगोफोर जोंना फाइनालि दा बेदर हांनाया जामारबाय हांगासिनो दं दासो हांहांदों आरो नै बेयावबो दङ एवगासिनो दङ दासो होसनदों बेखौबो ओरै दङ लोगोफोर जों दा थांनायनि टाइम जाबाय जों दा न'आव थांसिगोन जों दा न' फारसे थांसिगोन लोगोफोर नायबाय थादो बिदिबा